BBoys सासे गुन्दा BBoys ओंखारदों गाबनोबो ओंखारदों माने आंनि बयफ्रेन्डखौ ओरैबायदि सिख'ला जोब्बाय आरोना बेनिखायनो आं दुखु जादों जाय बै मानसिफोरा आंनि बयफ्रेन्डखौ सेदों अननानै प्लिज नोंसोरो बेबायदि खालामनाङा मालायनि गोसोखौ सिफायनानै होनो नाङा अननानै आङो बुङो आरोना खामफ्लाय गंसेयाव जिराय नामखौल' दाखारि थेवब्ला गिबि बड' मिउजिक इउटुब चेनेलाव गासिखौबो बरायबाय आसा खालामो नोंथांमोना दासान्दि जोबोर मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ आरो बर्थमान ना ओमफ्राय दिनै साननैसो सिगांनिफ्रायनो गोबां मोनसे भिडिअ भाइरेल जागासिनो दङ ओमफ्राय गोबाङानो भिडिअखौ नायजोब्बाय गोबाङानो ओमफ्राय नायाखै ओमफ्राय जायफोरा नायदों जायफोरा आद्रा नायदों माने बे आद्रा नायग्राफोरा बिराद माने गाज्रि थिंकिंआव साननानै दङ आरोना गाज्रि सानदों आरोना ओमफ्राय जायफोरा भिडिअखौ नायजोबदों बिसोरथ' बुजिखाबाय ओमफ्राय जायफोरा भिडिअखौ नायजोबाखै एक्चुअलि बिसोरो बिराद गिदिर गोरोन्थियाव दङ आरोना बे गोरोन्थिया जाहैबाय जायफोरा भिडिअखौ नायजोबाखै बिथांमोननि गोरोन्थिया जाहैबाय BBoys सासे गुन्दा BBoys जेनेबा गिदिर इउटुबार हिसाबै बियो गोबां जेनेबा गार्लफ्रेन्ड लायो बेबायदि मोनसे थिंकिंआव दं आरोना खायफा मानसिया सानैसोआ जायफोरा माने बे भिडिअखौ नायजोबाखै बैसोरबायदि मानसिया आरोखि ना आरो दा भिडिअखौथ' नोंथांमोना जेनेबा सिगाङावनो क्लिपखौ होना दोनखादोंमोन आं सिगाङाव एसे ससे बेखौ नायनानै गोबां मानसियानो सानदोंमोन जानो हागौ BBoysआ डेन्जार माने मोजां मानसि नङा बेबायदि सानदों जानो हागौ गोबाङानो सानदोंमोन दा आं नोंथांमोनखौहाय थगायनाय बायदि जालायबायना नोंथांमोना बिराद सिरियास सानदों जानो हागौ आङो माने बेबायदि ब्रेकआप जायाखै आं रावबो बयफ्रेन्डजों बेबायदि गारजायाखै सरि दे लोगोफोर नोंथांमोनखौ प्रेंक खालामनायनि थाखाय आं प्रेंकसो खालामदोंमोन नोंथांमोनखौ आं बेबायदि गारजायाखै जायफोरा भिडिअखौ जोबजासिम नायबाय बिसोरसो मिन्थिबाय नङा होमबा मा बुंदों थ' बेनोसै बेनिखायनो आं गासिखौबो बुङो आरोना जोबथारनायाव गासैबो सुबुंफोरा जेनेबा भिडिअखौ नायजोबखांनायनि उनावसो कमेन्ट खालाम ओमफ्राय जायफोरा जेनेबा सिगाङावनो कमेन्ट हरो बेफोरो बिराद सोरनाबा गोरोन्थि जालांनो नागिरो आरोना माने भिडिअआवबा मा बुंनो नागिरदों बियो बेखौ मोनथिजोबा माजोबा डाइरेक्टलि कमेन्ट हरग्रोयो गेजेर ससेनिफ्रायनो बेफोरो एसे गोरोन्थि आरोना नायग्रो एक्चुअलि बे भिडिअआव मा दं मारो जोबजासिम नायखांनानैसो मानसिया थारमाने कमेन्टफोरखौ खालामनांगौ आरोना थ' जियानो जाया मानो नोंथांमोनाबो मोनथिजोबखाबाय गासैबो आरो सिगांफोरावनो सोरबाफोर मोनथिखानाय दंमोन आरो जायफोरा मोनथियाखैमोन बे भिडिअनि गेजेरजों मोनथिबाय होननानै आं आसा खालामो थेंक इउ फर वाचिं बाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन